अ खुलुमबाय खुलुमबाय होनना बुंनांसिगोन आरोना मा होनना बुङो नोंथांमोना आंनि रिल्सफोरखौ नायनानै जेनेबा इन्जय लाबाय थादों ना मा होनना बुङो फन फैदो मिता ओइ खबर पाति स' गाइस फाइनालि दायो गामियाव फैदों गामिनि मजा लाफैदो आरोना दायो लामा लामा बेरायथिंदो स' गोबाव जाबाय बेबायदि भिडिअ सिडिअ होनो मोनाखै नङा होमबा बा बिथां लोगोखौबो बहुत गोबाव जाबाय लोगो मोनाखै मानो जेनेबा बेजोंथ' भिडिअ बनायनानै जायाखैमोन दा गामियाव फैनानै खुलुमबाय गासैनिसिमबो बेनिफ्राय आंनियाथ' मबाइलाबो बिराद गाज्रि जाना दंखायो नायनो हागोन थ' बे मबाइलजों मा बनायनो आरोना एकदम मोजांनिफ्राय मोजां जाया थ' आंबो थाबैनो लानो सानदों नङा होमबा लाबाथाय जेनेबा डेफिनेटलि भिडिअफोरखौ मोजां नुगोन नोंथांमोनाबो जेनेबा भिडिअनि क्वालिटिखौ नायनानैसो मोजां मोनो नङा होमबा भिडिअनि क्वालिटिया मोजां नङाबाथायथ' नायनानैबो मोजां नाङा जेनेबा मावलु मावला बिदिबा बिराद बरिं नाङो आरोना बिनि थाखायनो जेनेबा माबा खालामनाय जायाखैथ' गामिनि एरिया बहुत गोबावनि उनाव दिनै फैदों माने इन्जय लानो आरोना नायनो हागोन जों सानैजोंनो बेरायखायो बिथांनो आंनो दा बिथाङा लाबाय नै दा आं भिडिअ खालामबाय थानाय मबाइलखौ बेसेबां लानाय 21,000 लादोनो आं बेसेबां लागोन होनबाय नोंसोर एसे बारा लानांगोन दे गारि थांलाय फैलाय खालामोलै बे जोंनि गामि आरोना ओइ बे जोंनि गामि बिसोरखौ दाननांगौमोन दानाखै बहुत गोबाव जाबाय बेयानो फेसबुक ससियेल मिडियायाव माने गासैबो माने खालि माने हाबा जानायफोरखौसो नुयो दानिया आरो बांसिन माने हाबा जानायफोरखौसो ससियेल मिडियायाव नुयो आरोना नेट अन खालामबानो फेसबुक नायबाथाय इउटुब नायबाथाय खालि रिल्सनि मा भिडिअ नायनो माबायदि क्वालिटिनि भिडिअ नायनो क्वालिटियाथ' बादानो जेनेबा हायो मा जाबावगोन खामाय नोंसोरबो खामाय नङा होमबा माने नोंसोरनि दिन होनना बुंनांसिगोन जोंनियाथ' गैलानो मा खालामबावनोसै नङा होमबा नोंसोरनो लादो फैसाफोरखौ ससियेल मिडियानि ना मा होनबावनांगौ दा थ' बांद्राय बुखिबाय थालिया नङाबा नोंसोरबो गाज्रि मोनगोन नालाय नङा होमबा थ' डेन्जार धामाका रिल्स होयो दै नोंसोरो बाप्पा दख'ना सख'ना फैलायनो थ' बेनि थाखाय बाय फैफिनसै गोदान टपिकनि सायाव टपिक माने जेनेबा नैबेथ' जेबो टपिक नङा गोदान ब्लगनि सायाव थ' नायलांदो लोगोफोर आरो माने सरि नेनानै थादो